मुङा थुमफु ब्रह्म, गामिनि नामा कलासक धर्मपुर होनो। जादों माने न'आव थांदोंमोन लोखि फुजानि सिगां। जेनेबा जायगानि मुङा सनितपुर डिस्ट्रिक्ट गोलैयो। ओमफ्राय जायगानि नामा सिबिआइ होनो ओरै। माने न'आव फैफिननो होननानै फैदोंमोन। मानसिया न'आव सफैयाखै दाबो। जेनेबा बेसेबांसो सान जाखो? मथा मथि 25 दिन जाबाय, दिनैसिम खबरानो गैया। फिसालाबो दंमोन सासे इनि लोगोसे। बेसेबां बोसोरनि? 2.5 बोसोर जाबाय। दा मा लुबैयो नों? आङो मोनफिननो लुबैदोंमोन मानसिखौ। हिनजावखौबो गथ'खौ मोनफिननो लुगैदोंमोन। बिसिनि मुङा मा? बिदांस्रि ब्रह्म होनो। थानायावथ' इजारा होदोंमोन होनायालाय। मबाइल नाम्बारफोर बुंना होनो हागोन? मबाइल नाम्बारखौ बुंनो हागोन। 9954100848। बिहामजोआ लोखि फुजानि सिगां न'आव दोनहैदोंमोन। ओमफ्राय न'निफ्राय आरो इयाव जोंहानाव फैनो होनना फैफिनदोंमोन। दा बिनिफ्रायनो गैया। ओमफ्राय दा फिसौलाबो दङ 2.5 बोसोरनि। दा मानसिखौ मोनाखै, पुलिसनोबो होबाय। पुलिसाबो होफैनो हायाखै। दा जोंनो फिसौखौबो नांगौ, बिमाखौबो नांगौ मोनोबा। ओमफ्राय अबावबाफोर सोरबाफोर नुफ्लांबायोबा हमनानै दोन। ओमफ्राय जोंनो बे कन्टेक्ट नाम्बाराव फन खालाम। कन्टेक्ट नाम्बारखौ बुंना होनो हागोन? आं नाम्बारावनो कन्टेक्ट खालामनानै खिथाहरबानो जाबाय। फिसौलानि बैसोआ बेसेबांसो जागोन? 2.5 बोसोर। माबा सनितपुर धेकियाजुलि, ओमफ्राय सिबियारि होनो गामिखौ। बेसेबांसो सान जाखो गोमानाया? गोमानाया 25 दिनसो जाबाय।